हाय लोगोफोर, आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। जोंहाथ' दा खोनाखाबाय ना लोगोफोर, नुखाबायबो ससियेल मिडियायाव, नुखाबायबो खोनाबायबो, बयबो नुखाजोबखाबाय। एक्टर थेख्लाय नार्जारि बिथाङा माबायदि आखल दिन्थिनानै मा रोखोमै हमजादों, जेराव लांजादों आरो लोगोफोर। बेफोरबायदि गाज्रि आखल गाज्रि बेबहाराव थांग्रा मानसिफोरखौ हमनानै बेफोरबायदि सासे उन्दै गथ'खौ बेफोरबायदि जिनाहारि खालामनायाबो मोजां। आङो स्क्रिनाव होनानै बिसोरनो खिन्थानो सानदों। ससे सर्टब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय। Sampai kan?